Hello, welcome my YouTube blog. आंनि मुङा जाबाय जोंमा बसुमतारी। दायो आङो बे रबट बारियाव दङ। रबट बारियाव न' बानायदों, अमा दिंग्रा, अमा फार्म न' बानायदों। माने बे अमा फार्मा बेयावनो बानायगोन। बिराद गोदोर अमा फार्म गोदोर बानायगोन बेयाव। बै जाहानि न'आव अमाया 20टा 25टा दङ। 25टा अमा दं जाहानि न'आव। बे जाहानि न'आव थानायफोरखौ अमाफोरखौ बेयाव लाबोजोबगोन। दायो बेखौ बानायबाय थादों। लासैहै जालांसिगोन। दा बे बानायबाय थानाया अमा फार्म। बे अमाखौ बेयाव फार्म फिसिगोन। माने नोंथांमोना अमा फिसिनो हायोब्ला फिसिनांगौ। अमा फिसिनोबो मोजां। बे अमाया मासेयावनो 20,000 15,000, बबेबा फिसायाबा 15,000, बबेबा गोदोरबा 20,000 नाय मासेयाव। आरो अमाखौ गावगायनो मालिकआ बेफार खालामबानो, बेदर दाननानै फाननानै बेफार खालामबानो बेबो खबराबो मोजां जागोन जानालाय। दायो जाहाना न'नि अमाफोरखौ बेयाव लाबोसिगोन आरो न'आव फिसिनायखौ। न'आव थानाया 25टा अमा दं। बेनिखाय बिनिखौ बेयाव लाबोजोबसिगोन। दायो बेयाव बानायबाय थादों आरो। नैबेबो रबट बारिया जाहानि जागोन। बे रबट बारिया 8 बिगा दं बेयाव। बे गासैदा 8 बिगा बेयाव बैनिफ्राय लांदां जेबो गायाखै। बेयाव 3 बिगा दङ। 8, 9, 10, 11 आरो 11 बिगा दङ। गासै दङ जाहानि बेफारिया 11 बिगा। नै बे रबट माबायाबो सरनायाबो बेखौ माबा हारि बनायो टार। बे रबट सरनाया माब्ला सरगोन खाय दा मे तारिखआव मेआव हागोननो। आंथ' दायोथ' मोजां मिथिला। दा बेखौ मेआव हासिगोन आरो आं खोनादों। जाहा बुंदोंमोन आरो न'निफोरा मेआव हागोन होननानै। बेयावबो रबट बारियाबो बिराद दाम मोनो। आरो नैबेयावबो अमा फिसिग्रा न' बानायबाय थादों आरो बेबोनो जागोन नै। सोरबाफोर आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम। बाय बाय।